हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। लोगोफोर, आं गोबाव सम जाबायमोन भिडिअखौ आपल'ड खालामनाय जायाखै, मानो होनबा एसे उसुबिदामोन, मास मोनसेयानो जालायलांबाय। आरो आं गुबुन चेनेलाव एसे खामानि मावगासिनो दंमोन, मानो होनब्ला गुबुन चेनेला एसे रेंकआ डाउन जादोंमोन। बे बड' चेनेलाव आं बांसिन खामानि मावबाय थानाय, मोननै मोननै माने मेनेज खालामनो आं एसे उसुबिदा मोन्दोंमोन। आरो बै फुराना जिथु आंनि गुबुन चेनेल, बेयावबो आङो भिडिअखौ आपल'ड खालामनाय जायाखै, मानो होनब्ला आङो सिगां बायदि बायदि माने चेक खालामदोंमोन, भिडिअआव एसे प्रब्लेम फैदोंमोन, रेंकआ खम जालांगासिनोमोन। बिनि थाखाय आङो बेखौ बेयाव खामानि मावनायाव आङो एसे भिडिअखौ बेयावबो लाबोनो हायाखैमोन। आरो न'आवबो गोबां खामानि दं आंना, आं खालि माने इउटुबावल' खामानि मावा, बेनिखायनो आङो एसे उसुबिदा जानायलाय भिडिअखौ लाबोथ'नाय जायाखैमोन। बिनि थाखाय आं नोंथांमोननाव निमाहा बिबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआव आङो नोंथांमोननो मेन मेन जिथु कमेन्टस हरदों बिथांमोना, आङो रिप्लाइ हरनो हायाखै आरो हरदोंब्लाबो बिथांमोना बुजियाखै जानो हागौ। खिन्थु आङो दे बे रिप्लाइखौ बे कमेन्टनि दारै नोंथांमोना जिथु आंनाव सोंहरदों, बे कमेन्टखौ आङो इम्परटेन्ट इम्परटेन्टखौ आङो पिक खालामनानै नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन। फार्स्टआवनो आङो कमेन्टखौ फरायनोसै, बारा भिडिअखौ गोबाव खालामला। फार्स्टआवनो सोंहरदों माबा डिएस फिल्म प्रडाक्सना सोंहरदों, एप्सखौ मोनाखैनो, एप्सखौ मोनाखै, एप्लिकेसनखौ बोरै डाउनलड खालामो होननानै। उबान नार्जारियाबो सोंहरदों आरो डिएस फिल्म प्रडाक्सनाबो सोंहरदों। लोगोफोर, आङो बे एप्लिकेसनखौ जिथु टुइन क्राफ्ट, आङो भिडिअआवनो आं खिन्थाखादों जे बे भिडिअखौ फुरा नायजोबदोंब्ला नोंथांमोना मिथिगौमोन आरो नायदोंब्लाबो नोंथांमोना स्पेलिंखौ गोरोन्थि लिरदों जानो हागौ। नोंथांमोना नायदो, बे एप्लिकेसनखौ बोरै डाउनलड खालामो। अब्ला आं खिन्थानोसै। नोंथांमोना नुगोन, प्ले स्ट'रखौ अपेन खालामनाय लोगो लोगोनो, प्ले स्ट'रखौ आं बेहाय अपेन खालामबाय। अपेन खालामनानै आङो बेहाय आङो मा होनो सार्च खालामगोन टुइन क्रेप, TWEEN, टुइन क्रेप। नै फैखाबाय, CRAFT, टुइन क्रेप। बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नै लोगोफोर, एप्लिकेसना बेनो। बेहायनो नोंथांमोना एडिट खालामनानै गोसोबायदि खालामनो हागोन। आरो बेयाव सोरबा सोरबा सोंहरदों, गाननाय जोमनायखौ बोरै सोलायो? बेयाव नोंथाङा फार्स्टआवनो, नोंथांमोना फार्स्टनिफ्रायनो स्टेपनिफ्राय, फार्स्ट स्टेपनिफ्रायनो नोंथाङा सोलोंबाय थानांगोन, नाजालांबाय थानांगोन। नोंथांमोना नायनो हागोन, बे एप्लिकेसनखौ अपेन खालामनानै आं बे एप्लिकेसनखौ माने मोनसे आंनि मबाइला रेमा खम जानायलाय बेखौ आङो डिलिट खालामथ'नाय जादों। बाट नोंथांमोना आरो नोंथांमोननि थाखाय आं बिनि सोमोन्दैबो आं भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना बेयावनो नायनो हागोन गासिबो बेकग्राउन्ड्सखौ बोरै सोलायो आरो कार्टुन बे गाननाय जोम माबाखौ एक्टिं केरेक्टारखौ नोंथाङा बोरै माबायो, आं भिडिअआवनो खिन्थाखादों। आरो गाननाय जोमनायखौ बोरै सोलायो, बेफोरो कास्टम, बेफोर गासिबो गाननाय जोमनायखौबो नोंथाङा बेयावनो सोलायनो हायो। आरो गुबुन दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे थांनाय बोरै बोरै बेकग्राउन्डखौ सोलायो, बेयावनो गासिखौबो नोंथांमोना मोनजोबनो हायो। दानिया नोंथाङा नुबाय जे टुइन क्रेप कार्टुन भिडिअ मेकार एनिमेसन एप, अके, प्ले स्ट'राव बेयो दङ। नोंथांमोना गोसोबायदि डाउनलड खालामनानै लानो हायो। नेक्स्ट कुइसन, नेक्स्ट कुइसनाव सोंहरदों, जोबोद मोजां आदा, प्लिज आदा, अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो। अके नोंथां, आङो नोंथांनि चेनेलखौबो आं साबस्क्राइब खालामगोन। बिएन बड' जिके, र' आङो भिडिअ इउटुबखौ आङो अपेन खालामनि। बिएन बड' जिके, अके नोंथां, आं नोंथांनि चेनेलखौ आं नायगासिनो। नै लाइभआव आं नोंथांनि चेनेलखौ आं नायगासिनो दा। नोंथांनि चेनेला अके, हमआव आं हम पेजाव फैबाय, 27 भिडिअ दङ। ओमफ्राय अके, थिगानो, थामनाइलाबो थिगानो। ओमफ्राय प्लेलिस्ट बानायाखै, चेनेल्स, ओमफ्राय एबाउट सेक्सन। एबाउट सेक्सनाव नोंथाङा एसे नोंथांनि भिडिअनि सोमोन्दै नोंथाङा एबाउट सेक्सनाव खिन्थानांगौ पाब्लिकनो जे नोंथाङा मा मानि सोमोन्दै बेयाव भिडिअ आपल'ड खालामो। आरो बिनि सोमोन्दै नोंथाङा एसे एबाउट सेक्सनाव लिरनानै होयोब्ला मोजां जागोन। आरो बे एबाउट सेक्सनाव बोरै एड खालामनांगौ, आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायखाबाय सिगाङावनो। बाखि नोंथांनि भिडिअआथ' थिगानो, ग्र' जालांगोन नोंथाङा। आरो बबेबा बबेबा थामनाइलाव नोंथांनि लिरनायखौ बारा सिनायाखै। थामनाइलनि लिरनाया जिथु टाइटेल, बियो एसे गिदिर जानांगौ आरो थामनाइलखौ एसे मोजां इमप्रुभ खालाम। नैबे गोजौनिफ्राथ' थिगानो जादों, लिरनायखौ रोखा रोखा सिनायनो मोन्दों फिसा फिसा लिरब्लाबो। आरो बाखि स्टेटास भिडिअबो नोंथाङा हगारो आरो जिकेनिबो हगारो। आंनि मथे नोंथाङा स्टेटास बा स्टेटासनिल' जानांगौ आरो जिके माने जेनेरेल नलेजनि सोमोन्दै ना माथाय, आं बेखौ माबायाखै। बा आं मोनसे भिडिअखौ क्लिक खालामनानै नायनि। खुलुमबाय लोगोफोर, आरोबाव आंनि बे मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आरोबाव आं दिनै माखासे इन्टारेस्टिं सोंथिफोरजों लोगोसे फिननाय लानानै फैबावलायबाय। जुदि नोंथाङाबो बेफोर सोंथिनि फिन अके नोंथां, बेयाव स्टेटास भिडिअ नोंथाङा हगारनाङा आरो स्टेटास हगारोब्ला जिकेनियाव माने जिके नायग्राया, सोंनाय फिननाय बेफोरबायदिनि भिडिअ नायग्राया बे भिडिअखौल' नायबाय थानो लुगैयो आरो स्टेटास नायग्राया स्टेटासनिल' भिडिअ नायबाय थानो लुगैयो। बेनिखायनो बेयाव जाबदेरनाङा, मिस खालामनाङा, नोंथांनि चेनेला ग्र' जालांगोन मोजाङैनो। आरो बेफोरबायदि भिडिअखौनो हगारबाय था नोंथां। आरो बाखि नोंथाङा नोंथांनि एबाउट सेक्सन आरो बाखि टेग, टाइटेल आरो नोंथांनि जिथु थामनाइल, बेखौ मोजाङै इमप्रुभ खालाम, अब्ला नोंथांनि चेनेला ग्र' जालांगोन। अके, नेक्स्ट कुइसन। बिनि उनाव सोंहरदों सिमां बिस्टि, BASTY। अके, बियो सोंहरदों, "सार, आं स्टेटास भिडिअ बानायो, केटेगरियाव मा होनांगोन?" केटेगरियाव आं बेखौनो बुंनो सानो, नोंथाङा जुदि नोंथांनि चेनेला निउब्ला, गोदानब्ला, पिपुल एन्ड ब्लग्स होननाय मोनसे दङ, बेखौ होनांगोन। आरो जुदि नोंथांनि चेनेला एसे फुरुना जाबाय, अब्ला नोंथाङा एन्टारटेनमेन्टखौ होनो हायो। आरो नेक्स्ट कुइसन, जुगु सिंआ सोंहरदों, "हेल' ब्रादार, आंबो मोनसे इउटुब चेनेल खुलिदोंमोन, नाथाय भिडिअस आपल'ड खालामबाबो इउटुबाव फैयालै माथो?" जेनेबा नोंथाङा चेनेला जुदि खुलिदोंब्लाबो नोंथाङा फार्स्ट डाइरेक्ट नोंथाङा माने भिडिअखौ भेरिफाइ खालामग्रोनांगोन नोंथांनि इउटुब चेनेलखौ। ओमफ्राय भेरिफाइ खालामखांबायब्ला नोंथाङा जुदि इउटुबाव आपल'ड खालामो, अब्ला इउटुबाव माने फैयो, फैनाया नोंनि चेनेलाव फैगोन, नाथाय इउटुबाव डाइरेक्टलि नुजाया। मानो होनब्ला बेयाव नुजानो थाखाय नोंथाङा भिडिअखौ रेंक खालामनांगोन। रेंक खालामनो थाखाय नोंथांनि भिडिअनि जिथु थामनाइल, टाइटेल, टेक्स्ट, डिसक्रिपसन बेफोरखौ मोजाङै होनांगोन। बिनि उनाव नोंथांनि चेनेला इउटुबाव नुजागोन। आरो सार्च खालामगोन, सार्च खालामोब्ला, बिनि उनाव सार्च खालामालासिनो नोंथाङा आपल'ड खालामबा इउटुबाव फैगोन नोंनि चेनेलाव एप्लिकेसन, नोंनि चेनेलाव, नोंनि भिडिअआव बे भिडिअआ फैयो आरोखि। आरो जुदि इउटुबाव पाब्लिकनाव जुदि फैजानो लुगैयोब्ला, आं बिनि सोमोन्दै भिडिअ बानायखादों। बे भिडिअखौ मोजाङै नायनानै सोलोंबानो नोंथांनि भिडिअ इउटुबाव फैगोन। बिनि उनाव नेक्स्ट कुइसनाव सोंहरदों इराक गेमिं, "आंना मनिटाइजेसन जाबाय, ओमफ्राय आंना गुगोल एडसेन्सखौ डिजि होनना होफ्लांबाय बुन्दु, ओमफ्राय दा बेखौ माबोरै खालामफिननो? अन्नानै आंनो फिननाय होनो हागोन नामा?" अके, नोंथांनि एड्रेसा फिन जिथु एप्लाइ खालामदों, नोंथाङा गुगोल एडसेन्स फिन एप्लाइ खालामदों, बे फिन एप्लाइ खालामनायाव नोंथाङा माने स्पेलिङा बा नोंथांनि एड्रेसा बा माबा मोनसे मिस्टेक जादों, बेखौ माबोरैहाय कारेक्सन खालामफिनगोन, बिदि सोंदों नामा नोंथाङा? बिनि सोमोन्दै आं बेलेग भिडिअ लाबोगोन नोंथां। बिनि थाखाय आं गुगोल एडसेन्सआवसो थांनांगोन। बिनि उनाव आं नोंथांनो खिन्थागोन जे बेयाव माबाफोर भुल जादोंबा नोंथाङा रि एप्लाइ बोरै खालामफिनो। अके, अब्ला लोगोफोर, भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। दिनैनि कमेन्ट्सनि सोंनाय फिननायखौ आरो गोबाङानो थालांबावदोंब्लाबो आं गासिबो बे मोनसे भिडिअआवनो आं लाबोबाय थानो हाया। बेनिखायनो आङो मेन मेनखौल' आङो बेखिनिखौनो आङो कमेन्टनि रिप्लाइखौ आं हरबाय। नोंथांमोना आरो जुदि माबाफोर मिथिनो लुगैदोंब्ला बे भिडिअनि गेजेरजोंनो सोंहरनो हागोन। आं बिदिनो भिडिअ लाबोगोन आरो टिप्स एन्ड ट्रिक्सनि रिगार्डिंबो आं भिडिअ लाबोबाय थागोन। नोंथांमोना बेनिखायनो आंखौ अन्नानै सापर्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ बेलनि नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो आरो हायोबा आंनि बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.